गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै लानाय जाबाय। जोङो दिनै बे जायगायाव जोंहा इलेक्शन केम्पेनिं जादों, नाथाय जोङो नुनो मोनदों जे आइजोफोरनि पार्टिसिपेशना बिराद गोबांथारमोन आरो दा दिनै जोङो आइजोफोरनि पार्टिसिपेशनखौ जेब्ला नुयो जोंबो रंजाखांनाय फैयो गोसोआव, नङा होमबा? दा ओंखायनो आङो बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों दिनै रायमोनायाव। ओमफ्राय जोङो फुरा थियारि जाखाबाय, गतिके जोङो दिनै बिथांमोनखौबो माखासे बिथांखिनि खोथाबो खोन्थाबाय। बिथांखिनि खोथाखौ हयथ' बहुतानो मिथिखायो आरो उपलब्धिबो खालामनो मोनदों बिथांमोना, माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि जिहेतु मेम्बार्स गोजा। दा ओंखायनो आङो मिजिं थिदों मोजां दिना फैगासिनो दं होननानै। हाब, रायजो राजानि अनसायनायाथ' बिराद मोजां। जोङो जेरावनो थांदों, स्पेसियेलि आङो सेन्ट्रेलनि जाबाय हिसाबै आंहा जेरावबो आङो थांनो मोनगासिनो दङ आरो आङो रेसपन्सखौ गोबां मोजां मोनदों आरो दा ओंखायनो बुंदों जे आइजो माहारिफोरखौ जेब्ला आङो बुरजा पार्टिसिपेशनाव नुयो अब्लाना आंबो मोनसे रंजाखांनाय फैयो गोसोआव जे जोङो ओंखारबोजोब्बाय, नङा होमबा? बाहागो लाबाय। जोङो गोदोनि बायदि न'आव सिङाव थानानै सोरबाया खोन्थाफैगोन होननानै जोङो जिरायबाय थायाखै। आइजोफ्रा ओंखारबोदों लैहोर लैहोर, दा बाहागो लाफैदों। जों बेखौनो दा जोबोद मोजां मोनदों आरो नुनानै। बहुद जोङो एकदम रेडि, मानो होनबा मोजां मोजां बिथांखिखौ अलरेडि आइजोफोरनि थाखाय जोंहा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा लाखादों, आरो इयुनावबो जोङो आरो बांसिन मोजां मोजां बिथांखिखौ जोङो लाबोबावनो हागोन, जोङो बेखौ एकदम आसाबादि आरो आइजोफोरखौ आङो बेखौनो बुंनो सानदों जे जोङो बे मोनसे बिराद मोजां सम, जोङो बयबो लैहोर लैहोर ओंखारबोनांगौ। बिसायख'थिखौ जोङो आवगोलाव सानोमोन जे भट होआ, नाथाय जों दा बे इम्परटेन्सखौ बुजियो। बे भटआ मानि थाखाय इसेबां इम्परटेन्ट, दा जायनि बेलायाव जोंबो ओंखारबोदों, नङा होमबा? आरो आं बेखौनो होननो सानो जे जोंहा खामानि मावनांगौ गोबां दं आरो जोङो ज' आखाइ हमलायलायनानै आवगायनांगोन। आरो जों आखाइ हमलायलायनानै आवगायबासो जोङो साहसबो मोनगोन, मोनसे गोसोआव जोंहा गोजोननायबो मोनगोन। आरो इयुनाव जोंहा आइजोफोरखौबो रेडि खालामनांगौ दङ। आरो VCDC लेभेलानो हक, TCLCCआनो हक, EMआनो हक, MLA आनो हक, जोंहा इयुनाव गोबां खामानि दं। दा बेखौ जोङो मावनोबा जोङो गावखौनो गाव रेडि खालामनांगोन, थियारि खालामनांगोन। दा बेनि थाखायनो आइजोफोरा जाहाथे ओंखारबोयो, लैहोर लैहोर बाहागो लाफैयो, आं बेखौनो मिजिंथिदों आरो खावलायदों।